खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ क'क्राझाराव रुंसारि जुबिन गार्गनि गोसोखां मुसुखा आरो पार्क लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया आइटि पार्कनि साखाथियाव थानाय 30 बिगा हायाव समायना रमायना जुबिन गार्ग पार्क लुफुंगोन बिटिसि सोरखारा जुबिननि 53थि जोनोम सान फालिथाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिनि गेदेरथार फोसावथाय हाग्रामा महिलारिया बुंदों बिजनी आरो तामुलपुराव जुबिन फरायनाय फरायसालिखौ बिटिसि सोरखारा गासैबो बिथिङाव मदद खालामगोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों। लोगोसे बिटिसि सोरखारा जुबिन गार्गनि मुङाव 30 बिगा हायाव 25 एबा 30 कौटि रांनि पार्क बानायगोन होनना बुंथिदों। BKWSC खौ आबुङै दाफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौनि थाखाय दिनै धेमाजि जिल्ला खौस्ति बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जनाय डिस्ट्रिक्ट कमिशनारनि लांगोनायाव धरना हाबाफारि लानाय जादों। दिनै खौस्ति बर' सुबुं आफादनि बिथोन बायदियै BTRनि बायजोआव थानाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव धरना हाबाफारि लानाय जादों। बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिसनि लांगोनायाव धेमाजि जिल्ला खौस्ति बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबाव BKWSC खौ आबुङै दाफुंनांगौनि थाखाय आरो लोगोसे गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै साइड एन्ड स्ट्रिक थामहिनबा हस्रि खावनाय हाबाफारि लानाय जादों। खौस्ति बर' सुबुं आफादनि बानजायनायाव दिनै हस्रि खावनायनि गाहाय थांखि एबा दाबिफोरा जादों BKWSC नि गामिखौ आबुङै फोसावनाय, बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंफुंनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासावनि बर'फोरनो ST हिल एबा हाजोआरि मोनथायनि थामोनथा होनाय, BKWSC नो जर'खा रां बावजा होनाय, BTRनि बायजोआव थानाय आसाम टेट आरो सेन्ट्रेल टेट उथ्रिसार जानानै थानाय बर' बिजाथिफोरनो फरायसालियाव फोरोंगिरि महरै थिसनथाइ होनाय, बड' रेजिमेन्ट दानाय, खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लानि बर' गामिफोरखौ BKWSC आव सोसननाय बेफोर गासै मैखोम गाहाय दाबिफोरखौ लानानै दिनै धेमाजि जिल्लायाव खौस्ति बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबाव सोमावसारनाय जालाङो। जुबिन गार्गआ बर' हारिजों लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावनो मेथाइ खननानै अबदान होलांदों। बे बाथ्राखौ बुंदों BTRनि बारग' CM प्रमद बर' बिथाङा। तामुलपुराव UPPL दोलोआ जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिदों। रायजोनि दाब दाब जायगायाव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ फालिनाय बादियैनो तामुलपुर जिल्लायावबो UPPL दोलोआ बाथौ आर'ज गाबनाय, ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजों आहुति होनाय, फुजा खालामनाय, इस्लाम धोरोमनि नेमखान्थिजों आर'ज गाबनाय बायदि गुबुन गुबुन धोरोमनि नेमखान्थिजों फुजा खालामनानै जुबिन गार्गनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हायो बेनि थाखाय आर'ज खालामो। UPPL दोलोनि आफादगिरि अदेबानि BTRनि बारग' CM प्रमद बर', तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिजों लोगोसे UPPL दोलोनि मावथिफोरनि जथायै नुजाथिनायाव जुबिन गार्गनि जोनोम सानाव आर'ज गाबनाय जायो। बेजों लोगोसे BTRनि बारग' CM प्रमद बर'आ बुंथियोदि जुबिन गार्गनि जोनोम सानखौ UPPL दोलोआ मोन 10 जिल्लानि गाहाय मावखुलियाव बायदि बायदि रोखोमनि धोरोमनि नेमखान्थिजों आर'ज गाबनाय आरो बिफां फुलि गायनायनि गेजेरजों फालिदों। जुबिन गार्गखौ जों अरायबो गोसोआव लाखिगोन। बिथाङा बर' हारिजों लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावनो मेथाइ खननायनि गेजेरजों अबदान होलांदों होनना बाथ्रा बुंथिदों प्रमद बर'आ। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि जाजेननाय गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ बिथाङा CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव दासिमबो जोबथेसालियावनो दं। दुखुनांथाव बाथ्रा दि बिथां गेदेमाखौ बर'नि गोबां बिबानाव थानाय राजखान्थिगिरिफोर आरो दैदेनगिरिफ्रा जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। BTCआव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखार थानाय समावबो बिथांनि फारसे गारां दिखांनायखौ नुनो मोनाखै आरो फिन हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि सोरखारा 5 बोसोरनि उनाव सोरखाराव फैनायनि उनावबो रावबो दैदेनगिरिया दिनैनि समाव बिथांनि उदांनि थाखाय बाथ्रा बुङाखै। नाथाय मानो? थारैनो बिथां गेदेमाखौ जोंनि राजखान्थिगिरिफ्रा उदां अख्राङाव लाबोनो साना नामा? रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि समाव जों बयबो बिथां गेदेमा रन्जन दैमारिनि उदांनि थाखाय गारां दिखांनांगोन, सोरखारनि खोमासेराव बाथ्रा बुंनांगोन। नाथाय आथिखालाव बिथां गेदेमानि बागै बाथ्रा बुंनायखौ गोबां खम नुनो मोनदोंसै।
बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि रन्जन दैमारिनि माखासे बेल हियारिंआ थांनाय 3 आरो 4 बोसोर सिगांनिफ्रायनो जादोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै आरो बिथां गेदेमाया उदां अख्राङाव फैनो हायाखै। नाथाय माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव उदां जानानै फैगोन? बिथांनि 2025 जोबनाय समहालागै मोनसे हियारिं दंमोन, जेराव बे हियारिंआ 2025 मायथाइ जोबनाय समसिमहालागै जागोन होननानै मिथि मोनदोंमोन। नाथाय माब्ला जागोन? आसा खालामो थाबैनो बिथांनि बेल हियारिंआ जागोन आरो बिथांनि केसआ बोखारजागोन आरो जाखिनि बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं थामहिनबा बिथांमोननि केसआ थाबैनो बोखारजागोन आरो रन्जन दैमारिजों लोगोसे थाबैनो जोंनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'नि 3थि गोरोबथा, जाय गोरोबथाया एबसु, एक्स एनडिबि, इउबिपिअ आरो भारत सोरखार आरो आसाम सोरखार जथायै बिटिआर गोरोबथा जानानै थांदोंमोन आरो जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरि, इउबिपिअनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेनगोसा सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि नुजादोंमोन, बिटिआरनि सागानगिरि जानानै मोनसे एकर्डनि बेसेनगोसा सागानगिरिया बोरै जोबथेसालियाव थानो मोननांखो? दिनैनि समाव मोनसेबो एकर्ड गैया। जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि जोबथेसालियाव थानांनाय। नाथाय बिथां गेदेमाया मानो जेलाव थानांखो? बेराफारसेथिं बिटिआर दफानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना, जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाया बिटिआर एकर्डआव दंमोन। नाथाय माखासे बारग' एनडिबिफोराल' प्रमद बर' दैदेननाय सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादोंमोन। बेनि अनगायै दासिम माखासे बारग' एनडिबिफ्रा जोबथेसालियावनो दं। 2025नि बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिया सोरखारखौ दायो। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ बिटिसिआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन? गेदेमा रन्जन दैमारिनि उदां खालामनांगौनि थाखाय थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन, खुंथाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बिटिसिआव 5 बोसोर सोरखाराव गैयै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जों सोरखाराव फैयोब्लानो रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन होनना बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय सोरखाराव फैनायनि उनाव बिथां हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसा खालामो बे बोसोरनि जोबनाय समावनो थाबैनो जेलनिफ्राय उदां जायो, बेखौनो आसा खालामनाय थाबावबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।